दायो जोङो आइ बिमा दुर्गा देवीनि दिनै लास्ट दिनावबो आइ बिमा दुर्गा देवीखौ बिदाय होनो होननानै फैबाय आरोना। दे होमबा नायलांबाय थादो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो जोबजासिम नायगोन आसा थाबाय। दे नायलांदो बिदिबा। दायो मोनफैबाय नै जा भिरथार लाइन आरो जा भिर थाखायो। नायो ओरै बेसे बुरजा मानसि। औ आइ बेखौ बायला मा लायगोन नों बहाय लादो दे मोनसे दैखौ बेखौ लाबावनांगौ नैबेखौबो गोदै गोबाब ना नांला एबार लाखाबाय नै दै लाबावनोसै एबार सुनांगौ ना। नै दायो जोङो लाइनाव थाबाय आरोना ओमफ्राय जा फुङाव फैदोंमोन नै जोङो ओमफ्राय होमबाबो जा गोलाव लाइनखामोन बेसेबांबा गोलाव दासिमबो सहैया माला सहैबावनांगौ आरो लाइनानो जा गोलावखा माला मोनहैबावनांगौ दे नै दासो 1 घन्टानि उनावसो एसे खाथिसिनाव सफैबाय आरोना आरो नै बेसेबांबा गोलाव दंबावो उननियाथ' माला सफैबावगोनथाय ओमफ्राय नै जोंहा मोनथारसै आरोना मोनथारसै खाथिसिनाव सफैथारबाय नेनो बानायानो हामलामोन आरोना बेसेबांबा गोबावनिफ्राय ओंखाम उखैलायनाय बे बाजार गिदिरनिमोन आरोना जा मानसि जाखायो बेहाय। दासो मोनदों आरोना दासो सिङाव हाबबाय दाउखौ जाला दासो गाखोनो मोनदों बेसेबांबा सिनस्रि सालायबाय दासो मोनफैबाय आरोना आइ बिमा दुर्गा देवीनि खाथियावहाय नायलांबाय थादो लोगोफोरा। এইফালে না খালি আপনাকে আপনাকে নিরঞ্জন শোভাযাত্রা আর কিছুক্ষণ পরে শুরু হবে। दायो होखांबाय आरोना नै फुसका जानि एसे नायजाला नायदो माबायदि फुनाव जोबखो ओंखाम उखैबायना फुसका जालांसै बेखौ जानोसै आरोना जखांबोनाय गायला आलु सात जानोसै होखांबाय न'आव थांसै। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनसै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय। नै दायो आङो न'आव मोनफैबायमोन आरोना ओमफ्राय दसे थानानैनो जोंनि लामाथिंजाय आइ बिमा दुर्गा देवीखौ दैबायगासिनो दंमोन आरोना बेखौनो जोङो नाहरबाय थादोंमोन। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर नै फैगासिनो दङ।